माने इयो गाइस इयो माने सिटाव गाखोआबा नुहुरालै सिटावनो गाखोदो नै होमबासो नुहुरो माने बोरै बाहाय नोंथांमोना बेबायदि मा होनो जंगल साफारियाव फैबा सानग्लास गानदो मानो होनबा बिराद सान्दुं जायो जायगाया लांदां नालाय माने सानग्लासखौ रेडि लाखा आरो ओमफ्राय गंसे सोलायलांबाय मोनसे केप आंथ' गानाखै नाथाय बियो इम्परटेन्ट आरोना मानो होनबा धुलाबो घास खा रहे या फिर हमको देख रहे छोटा है इधर पिछाधर देखो देखो गाइस देखो कितना सुंदर है स्किन अच्छा है ना है हम लोग सब ना फिर लवली लगाता है शायद तो या होगा ओके Waiting banget. Oh, ini 15. Tahu nama? Tahu nama. Hangsu. Madau. Bisa senggan ro. Itu kiba. Hah? Panir. Oh. Bisa. Hangsupra समायना थारमोन खिन्थु मबाइलाव एखेबारे बारदे. Oh my god. Gila, बिरा नामा Birdu. खनसे बिरना होनायबा Rasa birdumun. मुसुरनोबो रोङालै Musuhnya bahan yang mana? जानाय नङा सिलायजों गावना होबासो बिरगोन इसोरो खेबसे बिरलांनांगौमोनलै बिरलां इखौ बिरनायखौ नेनो थाखाय जोङो बेसे पेशेन्ट नांगोन बोरैबा अन खालामनानै बिरा इसोरो आयु नै हाग्राया हिटखा वाव दा नै जों साइड जाबा बिरलाय आं होनदोंना बिरलायबाय दैनो बिरबायथ' आरो wow into the wild इखौ मा होनो दा बोथोराथ' रानस्राव खिन्थु बेखौ बै माबा मा होनो बैसागो समाव स्प्रिंआव बेसेबा ग्रीन नुगोनलै सासे गान्दाया खिन्थु मोजां जायगायावनो दं दे स्पटेड वान मोर गान्दा अमासो बोरैबा मिनि गान्दा मासे गान्दा नुबावबाय नै लोगोफोर झुम अमा मासे ओमफ्राय मासेया जाहैबाय गान्दा झुमानो जालालै मेगनजोंबा खिन्थु गिदिरथार मेगन खिन्थु मबाइलाव फिसा नुदों आरोना रियेलाव अमायाबो गिदिर खिन्थु राइनो गान्दा वाइड एंगलावथ' फिसाथार नुयो जोङो गंथाम साफारि लादों आरोना अमा दाउ बे गंसे जों गाखोनाय गंसे बेसेबांबा गिदिंबाय आंनाव दाउ बिरनायानो जादिया हम लोग को भी खींचो अमा कान्त सरगियारि मासे नुबावबाय नै लोगोफोर गं गोनांलायहाय गं माने गंथ' गैया बोरैबा खर' खिनियाव बार जागोनांलाय बेसेबा साइज अमा गान्दा सरगियारि नामा मालाबा गान्दाजों फैनानै गान्दा थाबाय थानांगौ भिडिअ थांजोब्बाय बेसेबा इदिटहाय आंनिया भिडिअआ
नै लोगोफोर नैबे जाहैबाय नैबे सारा जाहैबाय जोंनि गाइड ओमफ्राय नैबे सालायग्रा जि मोजां सालायखायो गारिखौ मोसौबो फैदों माबा माबि नुदों होननानै खोनासंलांगोन इसोरनो Hello from Pabitara Wildlife Sanctuary. Thank you. Bye. Thank you, Bhaiya. Bye. We are not going. ओइ जों रावजोबो लाजामाराखैहाय बोरै जोबथारनायनि बे गान मा होनो मामोन इयो बै हारसिं थानाया मैसो नुदोंना बेसेबा फिसाहाय ओइ नङाहाय जोंखौ रावबो लाथाराखै इसोर कान्ट्रिफोरा ओइनाहाय सासेया गैलाय सिटावनो गाखोदोलै माने इयो गाइस इयो माने सिटाव गाखोआबा नुहुरालै सिटावनो गाखोदो नै होमबासो नुहुरो माने थुलाबारि बोरै बाहाय अलमस्ट नायखांजोब्बाय ओमफ्राय दा नै जोङो ओंखारलांगासिनो लोगोफोर ब्लगा जानला मेनला जाथारबाय ब्लगखौनो बानायनो रोङा ना जानला मेनलाबाबो नोंथांमोना नायदो एखेबारे एक्साइटमेन्टजोंनो बानायथारबाय आरो ओइ ओइनि मोनसे मासे आरोबाव नुहुरलालै ओइ हाग्रा सिङाव जोंखौ ना सिरि थानो होबाय थायो खिन्थु सिरि थानोनो रोङा ए मानैलै मानै नोंथांमोना बेबायदि मा होनो जंगल साफारियाव फैबा सानग्लास गानदो मानो होनबा बिराद सान्दुं जायो जायगाया लांदां नालाय माने सानग्लासखौ रेडि लाखा आरो ओमफ्राय गंसे सोलायलांबाय मोनसे केप आंथ' गानाखै नाथाय बियो इम्परटेन्ट आरोना मानो होनबा धुलाबो फोथारबारि नालाय ओमफ्राय आरो सान्दुं ओमफ्राय दा आं गोसोम जाजोबसिगोन आरो मारा सान्दुङा खाफालाव खामजोबसिगोन केप नांथारगौ आरो ओइ ओइथिंजाय मासेबाव हनै नै माबासो बियो फाइनालि एलिफेन्ट बिराद दूर बेसेबां गोजान बाफेल' है वाइल्ड बाफेल' नायदो बैसागोआव बिराद मोजां जागोन बियो स्प्रिं सिजनाव बिराद इन्जय खालामबाय लोगोफोर नोंथांमोनाबो बेबायदि बेरायनो फै ओइ माइसि मोजां जि मोजांथार Oh my god ओइ दंफाङा खर'आव नांगोनलै ओइ सिरि थानाय नङा नों मानो आंखौ होनहरलायबाय खोमालै माइसि मोजां Oh my god This is place. Ini नांथाबाय
ओइ क्या बिबार मोजां मोजां दं बिबार ओइ ini बिबारा पिंक पिंक नो क्या टूट गया मा बाइकखौ इसोरना मा बाइकखौ मोबाइल टूट गया क्या ओइ नो दैया दै खनसे नुफेराखै आरो Oh my god मुझे यहाँ आं थागौमोनलै इयाव मा इसे मोजां जायगा मुझे नहीं जाना